दिनैनि नैबे जोंनि नैथि खेब मुंख्लं फालिथाय सान बे खोब जोंनि थाखाय दिनै दुखुनि सान जों दिनै दुखु फोरमायदों मानोना दिनै जोंनि बर'लेण्ड आर्मि जितु बिथाङा दिनैनि सानावनो बिथाङा सुथुरफोरनि आखायाव खास्रि बिस्रियै जिउ गारनो गोनां जादोंमोन। बिथांजों आंहा मोजां सोमोन्दो दङमोन आरो बिथाङाबो बर' हारिनि जि गांनाय उखैनाय जि अलखदाव गोग्लैनाय बेखौ लानानै बिथाङाबो गोथौवै गुवारै आंजों सावरायदोंमोन। बिनिखायनो बिथाङा जोंजों NLFB आव जोनोम होबोफानायाव NLFB जोनोम जानायाव बिथाङाबो मैखोम बिहोमा दंमोन आरो बिथांनि जितु एनजोंखोल जोंनि आफादाव बिथांखौ एनजोंखोल होनना बुङोमोन बिथांनि मुंखौ आंनो दोनदोंमोन आरो बिथाङा गोसो मोदोम जिउ होनानै थै-थां हारिखौ देरसिन खालामनानै गावनि जिउखौ उन्दै खालामनानै बिथाङा हारिनि थाखाय जिउ बावलांबाय। बिनि थाखाय जों दिनै नैबे सनाय डिजिग्नेटेड केम्पआव मुंख्लंफोरखौ मान बावनो सिबिनो जों दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। जिहेतु NLFBनि जितु समस्या थांनाय 2020 12 अक्ट'बराव NLFBआ जोनोम मोनदोंमोन। जोनोम मोनखांनायनि उनाव जोङो आर्म स्ट्रागल जों खालामदोंमोन। दिनै जोंनि स्ट्रागलखौ नुनानै गभर्नमेन्टआ आसाम सरकारा जोंखौ खावलायहरदोंमोन आरो खावलायनाय लेखायै जों बे सनाय डिजिग्नेटेड केम्पआव सिसफायर हिसाबै जों दिनै दंफैयो। दिनै जों सिसफायराव थानानै जोंनि आगुनि एक्स NLFB बिथांमोननि जि 34 बोसोर सेक्रिफाइस खालामबोनाय दिनै बिथांमोननिखौ जों दिनै फुल फ्लेजेड आबुं जानायखौ जों नुवाखै। बिनिखायनो NLFBआ बिथांमोननि जानानैबो खामानि मावबोबाय थादों आरो सरकारनियाव जोङो दाबि दैखांबोबाय थादों। दिनै जायफोर बर'लेण्डनि थाखाय हारि उदांस्रियाव जिउ बावलांबाय बिर जोहोलावजो बिथांमोननि न'खरनि बाय बाहागिफोरनि थाखाय जितु मोननांगौ मोन्थाय मुंख्लंफोरनि जि रिहेबिलिटेसन बिथांमोननिसिम दिनैसिमबो सरकारा होगोन होनना बुंनानै दिनैसिमबो होआखै। दिनै बिथांमोना खोथा होनाय बायदि मावफुंनायखौ जों नुवाखै। बिनिखायनो जों दिनैबो दाबो जों खावलायगोन आसाम सरकार आरो भारत सरकारखौ जों खावलायगोन बिथांमोननि जि जिउ गारनाय बे जिउ गारनाय न'खरफोरनि बाय बाहागि बिथांमोना अनसुंथाइ मोननांगौ होननानै जोङो दाबि दैखांबोबाय थादों आरो दिनैसिमबो जों बुंगोन आरो नेक्स्टआवबो जों भारत सरकार आरो आसाम सरकारखौ जों नारसिनबाय थागोन। बेथ' नंगौ बोथोरा लावलांबाय थादों आरो समस्यायाबो बांलांबाय थादों। दिनै समस्याखौ जों सुस्रांनायखौ नुवाखै। दिनै NLFBआ 34 बोसोरनिबो बारा दावहा नांबोनानै दिनै फैयै जों 2020 27 जानुवारियाव जोङो एकर्ड खालामदोंमोन। एकर्ड खालामखांनानैबो जुदि सासे सिगनेटरिया दिनैसिमबो जेलाव जुदि थाफिननो गोनां जायोब्ला बे खोब दुखुनि बाथ्रा। बिनिखायनो जोङो दाबि दैखांबाय थादों आरो जों बिथांमोननि NLFBनि जि समस्या बैफोर समस्याया सुस्रांजायागौमानि NLFBनि जि समस्या बैफोर सुस्रांजायागौमानि जों दिनैसिम जोङो स्ट्रागलखौ जों खालामबाय थागोन। नन भायलेन्सआनो जा भायलेन्सआनो जा जिखुनु बिथिङाव जोङो जोंनि जि थांखि बे थांखिफोरखौ जाफुङागौमानि जोङो जोंनि थांखिजों आवगायलांबाय थागोन आरो जितु नैबे जोंनि बर' हारिनि जि समस्या बे समस्याफोरा दिनै लावलांनायनिफ्राय लावलांबाय थादों बाथ्राया सैथो। बिनिखायनो जों दिनै जिरायालाबानो जोङो NLFBआबो दिनै जोंनि बर' हारिनि माहारियारि जि अलखद बे अलखदाव जोङो जेब्लायबो दुखु फोरमायदों आरो जोङो बेबायदिनो जोंनि बर'नि जि समस्या बे समस्याफोरखौ जोङो सुस्रांलांनायाव जों हेफाजाब आरो मदद होबोबाय थागोन होननानै जों गुरैयै खावलायहरनाय जादों। नोंथांमोननि बे जिखिनि प्लेजार जादोंमोन नोंथांमोनफोरा समाधान जायागौमानि जोङो जोंनि नांनायखौ मालाबाबो जों दोनथ'नाय नङा। जोङो सिसफायरावनो जा नन सिसफायरावनो जा जोंनि थांखि बे थांखिखौ जोङो मोनहैयागौमानि जोङो नाजालांबाय थागोन आरो मावलांबाय थागोन होननानै आं दिनैनि नैबे मुंख्लं साननि गेजेरजों खावलायदों बा फोरमायहरदों। बेखौथ' जों निस्सय जों खालामगोन आरो जोंहा जितु NLFBनि सासे जोंनि मावथि लोगो एन जोंखोल बिथांनि न'खरनि बाय बाहागि गासै बिथांमोना सहाय आरो मदद मोननांगौ होननानै जोङो
बेखौबो जों सरकारनियाव दाबि खालामबोबाय थादों आरो खालामलांबाय थागोन आरो उन भबिष्यताव बिथांनि जिथु गोसोखां खाम्फा बे खाम्फाखौबो जोङो साबसिननिफ्राय हामसिन बानायनो हागोन खोमा होननानै जोङो बेखौ रायलायबाय थादों आरो सरकारनियावबो जोङो दाबि खालामगोन। सिन्थाराव आङो मुंख्लं न'खर आरो मुंख्लंफोरखौ सेलेब्रेट हरो मानोना दिनै NLFB आफादा नैथि मुंख्लं सान फालिदों आरो बे नैथि मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनाय जोंनि NLFB आफादनि माहारियारि फिरफिलाखौ जोङो आद्रायै बोर होनाय जादों मानोना बिथांमोनखौ मान आरो सन्मान होनाया जों गोथाङै थालांनाय दावहारु लोगोफोरनि बे गिदिरथार बिबान होननानै आं सानो बेखायनो जोङो NLFB आफादा जोंनि माहारियारि फिरफिलाखौ आद्रा बोर होनाय जादों। बे नैथि मुंख्लं सानखौ उदालगुरिनि सनाय NLFB डेजिगनेटेड केम्पआव फालिनायनि अनगायैबो जोंहा हरैहाय सोनाबाव क'क्राझारनि सान्दामारि NLFB डेजिगनेटेड केम्पआवबो बेखौ फालिनाय जादों। दा आं दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो सरकारखौहाय डिमान्ड खालामनो सानो जे जोंनि जि समस्या बे समस्याखौ जेसेबां हायो एसेबांनो समाधान खालामनो हाथों आरो लोगोसे जेलाव थानाय NLFBनि फाउन्डार चेयारमेन रन्जन दैमारि सार बिथांखौ थाबैनो हगारनानै होनांगौ मानोना NLFBनि जि समस्याफोर दं NLFBनि जिफोर डिमान्ड्सफोर दं बे दाबि दावाफोरखौ जोङो रन्जन सार बिथांखौ लाफानानैसो जोङो सावरायनो होननानै जोङो जेब्ला हाग्रानिफ्राय फैजेनदों अब्लानिफ्रायनो जों बुंबाय थादों। दा बेखायनो जेब्लासिम रन्जन सारखौ बख'वा जेब्लासिम रन्जन सारखौ रिलिज खालामा अब्लासिम जों NLFB आफादा दायो जेरैबायदि दं बिदिनो थाबाय थागोन आरो बिथाङा गैयाब्ला जोङो जोंनि डिमान्ड्स आरो जोंनि इस्युनि सायाव जोङो सावराया। NLFB NLFBनि मोनफ्रोमबो फ्रेक्सन बिथांमोननि जितु समस्या बे समस्याखौ सरकारा दासिमबो सुफुंनायखौ नुवाखै। दा NLFB जोनोम जानायनि आन्दोआव गुबै जाहोना बेफोरनो दिनै NLFBनि माखासे समस्याफोर NLFB हिसाबै मोनब्रै फेक्सन बे मोनब्रै फेक्सननि समस्याफोरा दिनैसिम आबुं जायाखै। दा बेफोरखौ नोजोर बोनानैनो NLFBआ दिनै आखायाव फिन आरो हाथियार लानानै सोमावसारनो गोनां जादों। दा जोङो बेखौनो खावलायनो सानो NLFB आफाद हिसाबै जेसेबांनाखि बर'नि समस्याफोर दं आरो बर'नि मोनफ्रोमबो आफादनि जाफोर डिमान्ड्सफोर दं बेफोरखौ सरकारा जुदि हायोब्ला सानसेयावनो सुफुंनानै होनो हायो नाथाय गोसो जायोब्ला सानसेयावनो सुफुंनानै होनो हायो नाथाय बिथांमोना जों बर' जाथिखौ लानानै आरो जोंनि माखासे माहारियारि आफादफोरखौ लानानै माने गावसोरनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय बाहायबाय थानायखौ जोङो नुनो मोनबोदों। दा जों बर' जाथिखौ आरो जोंनि आफादफोरखौ जाहाथे पलिटिक्सनिफ्राय गोजानाव दोनो नांगौ जायोब्ला बाहायनाय नाङा जायाब्ला बर'नि इस्युफोरखौ बा बर'नि समस्याफोरखौ सावरायो जों बेखौ लुबैया। दिनैसिम जिहेतु मुंख्लं जानानै थांबाय NLFBनिफ्रायबो बे मुंख्लं जानायफोरनि थाखाय सरकारनिसिम अनसुंथाइ होनायखौ जों नुनो मोनाखै बे समाव मा आं बुंखांबाय समस्याया जोबनानै थाङाखै। दा आङो सरकारखौ गोख्रों खावलायनो सानदों BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों मोनसे जोंहा मुंख्लंफोरनो अनसुंथाइ होनाय बे अनसुंथाइखौ जेसेबां हागौ एसेबांनो गोख्रैयै होनानै BTRनि मोनसे दफाखौ इमप्लिमेन्ट खालामनायखौ जों लुबैदों। गिबिसिनथाराव जुदि मुंख्लंफोरनो अनसुंथाइ होनायखौ मावफुङोब्ला जोंहा NLFB आफाद हिसाबै जोबोद गोजोननाय दङ आरो जोङो बेफोरखौनो डिमान्ड खालामखादों NLFB आफाद हिसाबै जोंहा गिबिसिनथाराव दङ NLFBनि डिमान्ड हिसाबै रन्जन दैमारिखौ गनाय लोगोसे जोंहा BTR एग्रिमेन्टनि दारै एरिया एक्सटेनसन जानाय बे एरिया एक्सटेनसना दिनैसिम जानानै थाङाखै। जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा ओरैनो भारबेलि बुंनानै होबाय जे BTRखौ ओरै सिमासिम बारायना होबाय नाथाय जोङो रिटेन भाबै नटिफिकेसन गेजेटावहाय जों नुनो मोननाय जायाखै। दा जुदि गमामायैनो बारायमारबायब्ला जोंनि गेजेरावहाय नटिफिकेसन गेजेटनि गेजेरजोंहाय फोरमायनानै होदों बबेनिफ्राय बबेसिम बारायदों अब्ला जोङो मिथिनानै मोनगोन आरो बेवहाय जुदि जोंहा गोजोननाय गैयाब्ला जोंनि दावहाया जोबनानै थांनाय नङा।